इसोरनि हाबा मावाबा आं थैसिगोन होननानै बुंबाय आङो। एकदम बोरैबा ओरै नायबाय आंखौहाय मेगनानो बेसेबा गिदिर गिदिरसिनि आंहा नुबाय गोजांस्रिवजोब्बाय आङो बेसेनि गिदिर गिदिर मेगना गोजा गोजा आंखौ हौवाया दानस'नो सिखा लाबायमोन बिदि आं थैफ्रामलायनाय मा होमबा बिजि थुनानै होयो आंना हौवाया अब्लाबो इसोर आंखौ दासिमबो फोथांनानै दोनदों। आङो सिगांहाय सानबाय थायोमोन आरो बिरादनो आङो सिख्लानिफ्राय हाग्रा बुंग्रा आङो थाखोमानानै आर'ज खालामग्रामोन दै आं गावखौ दुगा होननानै नङा खिन्थु आंनि टेस्टिमनिखौ आं खोन्थादों आरो ना आङो बिदि थाग्रामोन सिगांहाय न'आवहाय जोंनाथ' बे नेवसिखामोन नालाय सिगांहाय आङो सानोमोन एबा गोजोननाय मोनो आंनाथ' न'खराव जेबो दावराव दावसि जेबो नङामोन बे समाव आइमोननाव थानाय समावहाय अब्ला आं ओरै सानोमोन आरो आं बिराद सानसे आं आर'ज खालामनो लुबैयो सानसे आङो थफैसा खालामनो लुबैयो आरो ना बेबायदि साननानै आङो न'फ्रावबो डिस्टार्ब जायो होननानै आङो सानसेखालि ओरैबायदि थादों मोनसे बैग्रि सिङाव आरो ओंखाम जायाखै आरो फास्टिं थानानै बैग्रि सिङावसो थाहैनाय जाबाय ओमफ्राय बैग्रियाबो जि मोजां ओरैबायदि लथब जि सिरिनानै होयो आरो हाग्रायावसो जोंनिनो हाखा आरो हाग्रायावबोसो थाहैबाय आङो दा आं सानो आरो आं मानो थाफैखो नंबाय आं जानो आं न'आवबो थानो हाया आं बावनो थादों गिदबलाय लांबायबो ओमफ्राय एसे खाथिखा आरो जोंनि खाथिनिखा ओमफ्राय हाखर मोनसे बारनांगौ आरो बेहाय आं सानबाय आं थानो गोसो जानायखाय आं थाफैबाय सानबाय आं हारसिंनो ओमफ्राय बैग्रियाबो जि आराम सिरिनानै होयो खाथियावनो मोखाङावनो ओमफ्राय जानोबो गोसो जायाखैलाय आङो बैग्रियाबो ओरैनो माबानायावहाय बारा गोदै नङा आरो एसे गोखैहां ओमफ्राय आं बिदिनो थायोमोन आरो आङो सम बिदिनो थायोमोन आरो ओमफ्राय आं सानोमोन बुधबार गिर्जायाव थाङोमोन आं सिख्लानिफ्राय आं सुक्रुबार गिर्जा थांग्राखामोन दे सिख्लायावबो आं सुक्रुबार गिर्जा थांखायोमोन आरो ओमफ्राय आं सानोमोन आरो आंखौ मानो बिबान मोनसेबो होआ माने जोंनि न'खरनि अबस्थाफ्राबो मोजां नङाना ओमफ्राय बे गावनि माने बै धोनि न'खरनिफोरखौल' नायग्राखा नालाय दासिमबो बेनोखा दिसुन बै धोनि न'खरनि नायग्रा मोजां सेहेरा नायग्रा मोजां गाननाय जोमनाय नायग्रानो बिदि मानसिखौसो होयो आरोना नै बिदि आरो खिन्थु आङो आफानि बाइबेलखौ आं बिराद फरायखायोमोन आरो सिगांबो एसे एनैनो ओमफ्राय दाना आङो सानोमोन आरो आंखौ मानो बाइबेल फरायनोबो होआ बिबानबो होआ सानोमोन आरो आं बिराद बियोमोन आरो आङो ओमफ्राय आं बिदि थफैसा खालामनो लुबैयो बिदिनो न'खरफोरनि थाखाय आयु जिसु फैनोसै जिसुआ माला फैगोन जोंखौ माला लांफैगोन जों माबादि जानांगौ जेनेबा माबादि जायोबा जिसुआ जोंखौ लांफानो मोनगोन माबादिबा बासायजागोन आं बेखौसो सानोमोन आरो दै माबादि जाबा जों बासायजानो मोनगोन दाथ' जोंनि बेवहाय गिर्जा हाबनायाथ' बिदिजोंबो जानाय नङा आं बिदि सानोमोन आरो खिन्थु बे समाव बे साबाद सुबादखौ मिन्थियामोन आरो ना बे समाव साबाद सुबादखौ मिन्थियामोन अब्ला आङो बिदिनो सानसेखालि बुधबार गिर्जायावहाय गाहाम बोसोन होबाय आरो गाहाम बोसोन होनो होबाय आङो होबायबो आरो ओमफ्राय होनानै सोरबा होनबाय माथो निरुलायाबो रोंगौलाय होनबाय आरो एसे एनै माथो निरुलायाबो रोंगौलाय बिदि जाहैबाय आरो सोरबा ओमफ्राय बेखौ मालाबा होबाय थानांसिगौ बिदि जाहैबाय आरो ओमफ्राय बेनि उनावहाय अब्लाबो होबाय थानांसिगौ होनबाबो आरो जों खनसेल' होयो आरो बिदिनो बोसोरसेयाव खनसे गाहाम नै बिदि आरो ओमफ्राय आं बिराद सानसेखौ सालायनो गोसोमोन आरो होथारा दासिमबो होआ आरो बिदि बे जेनेबा आं हाबा जागुलायबाय आरो अब्लाबो होआ आरो नै बेबायदि आरो ओमफ्राय सुक्रुबार गिर्जायावथ' जेनेबा महिलाफ्राल' सालायखायो नालाय बेखौथ' आं लुबैखाया आरो ओमफ्राय देवबार गिर्जा साक्रामेन्ट जानाय समाव ओरैबादि दुखु मोनो आङो बे साक्रामेन्टनि गितफोरखौ रोजाबबा ओरैबादि दुखु मोनो सानसेखालि ओरैबादि थानो हायाखै आङो दुखु मोननानै जि गाबफ्लांबाय आं ओमफ्राय मानसिफ्रा आंखौ नाहरबाय मानो गाबखोथाय बियो मा जाखोथाय सोरजोंबा बुजादों खोमा जाहैबाय आंखौहाय न'आव बुजादों आरो जेनेबा आंथ' बारा गिदिर नङामोन नालाय हाबा जायै ओमफ्राय मानो गाबखोथाय बियो बुजादों जाहैबाय आरो आं खोनाखुमाबाय आरो बुंनायखौहाय न'आव बुजानायखौबो गाबफैबाय मानि थाखाय दुखु मोनदों बिसोर मिन्थिया आरो ना नै बेबादि ओमफ्राय आं बिदिनो थायै दासिमबो जेब्ला आङो मेट्रिक खनसे होबाय ओमफ्राय बे समाव आं ओरैहाय आदा जाख'नाव थांबाय ओमफ्राय आं बे दानि हौवा लानाया बेखौ लोगो मोनबाय आरो ओमफ्राय बियो होनदोंमोन आरो हिन्दुआव थांनांगोन ओमफ्राय आं होनदों आंखौ लानोबा लायाबा था आं लाया आं हिन्दुआव थाङा आं नोंसिनि न'आवबो थाङा बिदि होनबाय आरो आङो लायाबा था बिदि होनखाबाय आरो ओमफ्राय बियो आंखौ बिदिनो गाव खृष्टान हाबनानै लाबाय आरो
हाबा जानाय जाबाय ओमफ्राय बिदि माबानानैहाय उनावहायबा बे खृष्टानबो हाब्बाय बिदिनो थायै थानानै जेनेबा हाबाया जाबायानो ओमफ्राय बे समावबो बिराद आंखौहाय बुसै आरो दानाबा बुसैयानो हाबा जाजेननायनिफ्रायनो बुसै बुबाबो आङो इसोरखौ गारा बुबाबो इसोरखौ गारा आरो आं सानबाय बे गिर्जानाव गिदिर लुनायावबो मोनसे टपिसा खालामनो थाखाय न' बाबा आं बे न'आव हाबसोनानै थाहैसिगोन सानसे टपिसा खालामनो आंनि बिदिल' सानसै ओमफ्राय आङो बिनि उनावहाय दिनाकरननि लेखा मोनबाय दिनाकरननि लेखायावहाय आङो स्टिक लिरनानै हरबाय एड्रेस लानानै आं हिन्दीनि लिरनानै हरबाय आरो लिरनानै हरबा दिनाकरना आंनो बिराद मोजां हरबाय आरो दिनै ओमफ्राय आङो अब्लाबो आं न' सिङावहाय सुखुबार आं फारसेथिं थाग्रा जाबाय ओमफ्राय फारसेथिं थानानै बिदिनो इसोर आंनो बिदिनो मोनसे नङा मोनसे आइडिया होलांबाय आरो ना बिदिनो होलांबाय ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन जानानैहाय आङो बिदिनो थासै बुजाब्लाबो सेरजाब्लाबो जेब्ला आङो बे प्रा सेन्टारावहाय फैजेनो अब्लाबो आंखौ बुसै दाना आरोबाव बेलेग जाबावलायबाय नै बिदि जाबाय बे मोनसे नङा मोनसे बुजायो सानसेखालि बिदिनो प्रा सेन्टाराव थांनानै फैदों मुलि सारफबजोब्बाय अजा लायनानै मानानैहाय मुलि सारफबजोबनानै ओमफ्राय आङो गथ' उन्दैया मौसुमिया होनबाय आयै बाबायाबो मुलि सारफबजोब्बाय आंबा हान्थु फरायनानै ओंखाम संग्रायाव हाखु दाखु गावबायामोन गिलाससे दैखौ लानानै आं मुलि माबाखौ सारफबजोब्बाय आंबो दै सान्थिखौ सारफबजोबनानै माबाबाय आरो ओमफ्राय आङो प्रा सेन्टाराव फैदों आङो गारखायाखै आरो ओमफ्राय उनावहायबा आंखौ हाला बियो बुंनो हाजारखि बुबाबो हाला आंखौ प्रा सेन्टारखौ गारहोनो माने मानसिफ्रा जेरै दा गाज्रि होन्दोंना सैतान गोनां होन्दों प्रा सेन्टारखौहाय बिदिनो गावबो मानिबाय आरो जेनेबा प्रा सेन्टारा सैतान गोनांसो बेयाव थांबानो नोंखौ दानस'गोन मागोन दानस'बाबो थिग गैया होननानै बुंसै आरो ओमफ्राय नै दा एसे आं दाख्लै फास्टिं थाबाबो ओरैबादि रागा जोङोमोन बियो ओमफ्राय नै दाख्लैहाय आङो नै दा सानबा जाबाय दिनैजों 6 दिन जासिगोन ओमफ्राय बे समाव बियो गन्दगल खालामाखै आरो नै बिदि आरो बे समाव बियो दा माने एसे थिगैनो दंथ'यो आरो एसे एनै लोंदोंब्लाबो दावराव खालामाखै आरो आं होनखादों नालाय आं हले 10 दिन फास्टिं दङ आंखौ नोङो डिस्टार्ब खालामनो मोना होननानैहाय नोंसोर जेखि जाया माने आंखौ बुथारबाबो माथारबा आं फास्टिंखौ गारा ओमफ्राय सेन्टारखौ गारा आं इसोरनि हाबा मावनांगौ होननानै बुंबाय आं इसोरनि हाबा मावाबा आं थैसिगोन होननानै बुंबाय आङो बिदि होननानै बुंदों आङो बिदि होननानै बुंनायावहाय ओमफ्राय दाना दिनै बे सानबा जाबाय आरो गन्दगल खालामाखै आरो नै बेबादि ओमफ्राय आरो गावबो एसे एनै मिन्थियो माने सानसेखालि ओरैबायदि जाबावबाय प्रा सेन्टार गनानै फैनानै थारमाने सासे न'खरावहाय आरो ना हिन्दु मानसि आरो गथ' एसे सिना आरो सिख्लासा बिदिनो 12-13 बोसोर जानाय सैतान हाबदोंलाय ओमफ्राय जि होख्राव गाबबाय थाबाय बियो ओमफ्राय बिनि न'खरनि मानसिया जि बुबाय बेखौहाय बुबाथ' सैताना खाराना ओमफ्राय दाना आंबो प्रा सेन्टारनिफ्राय गनानै फैदों ओमफ्राय आंहानि उनाव जिरायबाय मा जादों बै न'खरावहाय मा जादों होननानै सोंदों मोनथिया होनबाय ओमफ्राय दाना जोंना हौवाया फैनानै आं सोंबाय मा जादों बिसिनावहाय होननानैहाय ओमफ्राय बिदि होननानैहाय आङो सोंबाय ओमफ्राय बेहा होनबाय सैतान हाबदोंनो बैयो मोदाय हमजादोंनो बुगासिनो दङ होनबाय आयौ होनबाय आङो ओमफ्राय दा मा खालामनांगौ दे होननानै ओमफ्राय आङो होनबाय आरो थांसै नामा नायनोसै नामा होननानै ओमफ्राय दाना थांलाहां होननानै गिदबबाय थांला होनबाय ओमफ्राय जोंना हौवाया एसेबाबो फोथायोलाय आंखौहाय एसेबाबो फोथायो थु नोंनालाय थावदै दंखायो दा होनबाय आंना हौवाया थु फैनो हाला होनबाय आंखौहाय गावहा सिगां थांनानै आरो फैदो होनबाय थाङाहां होननानै बुंबाय आं सैतान हाबदोंबाय नालाय आंहा सानबाय आं उनाव हाबगोन बिदि सानबाय ओमफ्राय हौवाया बोरैबा आंखौ फोथायनाय दं आरो लायबेनावबो जों फाग्लाबाबो ओमफ्राय फै माथो जानो फै होनबाय एसे माबानानै फैनो हाया होनबाय बेहा बिदि होनबाय बिदि होननानै आङो थांबाय थ' होनबाय ओमफ्राय मौसुमिया थुना हायै होनबाय ओमफ्राय बिदि होननानै मौसुमियाबो थाव दैखौ लाफाबाय एकदम माबायदि जागासिनो दं न'खरनि मानसिया बुगासिनो दं बैसाङाव जिरायनानै दं आरो होख्रावगासिनो दङ बिहा सैतान हाबनानै आइग्लि जायग्लि ओमफ्राय आङो एकदम सैतान होखारहैबाय आङो बाइबेल पदफोरबो फरायनो हास्लाबबावासै होखारहैनाया आंना हाखु दाखु जाहैथारबाय
जि दै सारबाय जि थाव सारबाय दै सारबाय थाव सारबाय आङो दानाबा ओरै होनबाय आंखौहाय आं सोंबायना नों सोर नों शिब ना खालि नोंलाय होननानै सोंबाय आं ओमफ्राय बोरैबा फागुथि माबा माबि मोदाय दंनो बबेबा मोनसे नामखौ होनबाय आरो आं बेसो होनबाय ओमफ्राय साला नों बहाय मानो हाबदों होननानै आंबो रायबाय थिगसे रायनानै होखार आङो होखारबाय आरो ओमफ्राय नों आंखौ होखारनो हाया ओमफ्राय मानो होखारनो हाया जिसुनि थैजों सारगोन आं जिसुनि थैजों सारगोन आं जि होग्राबाय गारां जालायलायाखिसै आरो आंना होग्राव आङो सारबाय ओमफ्राय उनावबा साला नों आंखौ होखारथारनो नागिरदों जाबावबाय आंजों नांलायबाय आरो बियो ओमफ्राय बिदि होननानै आंखौ एकदम ओरै नायबाय एकदम बोरैबा ओरै नायबाय आंखौहाय मेगनानो बेसेबां गिदिर गिदिरसिनि आंहा नुबाय गोजांस्रिवजोब्बाय आङो बेसेनि गिदिर गिदिर मेगना गोजा एकदम सैथान असेखा बे जेरै इउटुबाव नुयोना बे माबा मोनसे सासे हिन्जावा होखारोना नै बेबादि नुबाय आङो साला नों बिदिसो होननानै आं थांनोसै आं हाला नोंजों जाबाय ओमफ्राय মই নোৱাৰে তোৰ লগত মই নোৱাৰে होननानै थांगारबायहाय जलदब गोलैबाय ओमफ्राय बे गथ'आ जलदब गोलैनानै उनावहायबा आङो आर'ज खालामनानै होबाय ओमफ्राय सिखारबाय ओमफ्राय आयौ मुखुनि पानी ढाली दिसे मुखुनि पानी ढाली दिसे सब तेल होइसे कुनि तेल लगाइसे होनबाय आरो आंखौहाय ओमफ्राय आयौ তোর তাতে শয়তান ঘুমাইছিল মই খেদাইছে ओमफ्राय आं ঈশ্বৰে যাব দিছে তোर পৰা তই ঈশ্বৰ বিশ্বাस কৰে होननानै सोंबाय आङो ओमफ्राय होनबाय ओमफ्राय बिदि होनबाय आरो नेक्स्ट बारावहाय आरो जाबावदों बियो एसे सप्तासे ना सान थानानै अब्ला आङो फास्टिं थाहैलायबाय हाजोआव ओमफ्राय आंखौ नागिरफैदोंमोननो आरो हमबावनायावहाय ओमफ्राय जोंना हौवाया थाव दै हरदोंनो दंखायो नालाय जोंना हौवाया थाव दै हरदों आंनाव फन हरदोंमोन हाजोआवहाय नै खनसेनि मानसिया फैदों होननानैहाय बिनिफ्राय एसे फोथायोलाय हौवाया जोंना नै बिदि आरो ओंखायनो आं माबा होनबाथाय माखौबा लासै आरो बियो दा गाज्रि जाबाबो जेनेबा इसोरनिसो बे मोनसे आंनि फरिखा होननानै आं सानो आरो आंनि फोथायनायखौ नायदोंना इसोरा गोगोम नंगौना नङा गोगोम खालामनायसो आनजादखौ आनजाद दासान ना आनजादा आनजाद नङा दै बाजैमोन आनजाद नङा बियो माबा मोनसे जोंनि थाखाय सोनाया जोंनि फोथायनायखौ गोगोम खालामनायसो बाजैमोन जेबो जिंगा दासै हौवाफ्रा जौ लोंग्राबाबो बुग्राबाबो जिंगा दासिथार आंखौ हौवाया दानस'नो सिखा लाबायमोन बिदि आं थैफ्रामलायनाय मा बिजि थुनानै होयो आंना हौवाया अब्लाबो इसोर आंखौ दासिमबो फोथांनानै दोनदों मानो होनबा जोंनि फोथायनायखौसो गोगोम खालामो बाजै जेबो जिंगा दासै जोङो माने फास्टिं थानांगौ इसोरनावल' गथायनांगौ फास्टिं थानांगौ इसोरनावल' गथायनांगौ जों एकदम दाबिथारनानै जोङो बिथारनांगौ इसोरनाव दाबिथारनांगौ जेरै गथ'फ्रा माने बिमा बिफानावहाय खनसेजों मोना खननैजों मोना सोरनोबा गस्लाफोर नांगौबा माबा नांगौबा बाबा आंनो गस्ला होनबा खनसेयावनो होयो नामा खनसेयाव होआना खनसेयावनो होआ दा जोङो खननै खनथाम बिबासो जोङो बिमा बिफानाव मोनो नै बेबायदि आरो थिग बेबायदिनो जोंनि बिफा इसोराबो जोङो खटार बिबासो आरो जोंनि फोथायनाया जेब्ला गोगोम जायो अब्लासो जोंनो होगोन आरो इसोरा आरो बे माबानाया आनजादा आनजाद नङा जोंनि फोथायनायखौ गोगोम खालामनायासो हिनजावफोरनाव बहुद आनजादबो थायो बाजै आनजादबो थायो आरोना जों महिलाफोरनि थाखाय जानानै आं होनबाय आरोना फंनैसो आंबो बहुद सैबोनाय मानसि आरोना अब्लाबो इसोर आंखौ दासिमबो दोनदों मानो दोनदोंबा माने गावनाव गोगोम जानांगौ गावखौ फोथायनांगौ गावनि लामायाव आगान सुरनांगौ नैबिदि आरोना आरो जों गोगोम जाब्लासो जोंनि फिसा फिसौफ्रा लासैनो जोङो बिस'नानै होबाय थाबासो बिसोर फिसाफ्राबो बासायजालांनो हागोन ना नैबे आरो बेखौसो जोङो नायो जों दसेनो मोजां खाबा जोङो इसोरनियावहाय जोङो गोगोम जानो हाया मोजां खाबा नैबेबादि आरो माने बेमारिफोरनो माने डक्टरखौ नांगौ नालाय नैबादि मोजांफोरनो डक्टरखौ नाङा थिग बेबादिनो आरो जोंबो जोंनि न'खरफ्राव आनजाद खैफोद फैबासो जोङो इसोरखौ बांसिन नागिरो जों मोजां खाबा जोङो थिग खाबा जोङो इसोरखौनो बावो नंगौना नङा नैबेबादिनो आरोना अब्ला आङो दिनै बेखौनो बुंनानै दोनथ'बाय